हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि दायो थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासे नायलां। बे बर' सावथुनाव सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो माब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांदो लोगोफोर। स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै आपकामिं बर' सावथुननि सायावहाय आपडेट लानानै। बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं बर' सावथुननि मुङानो जादों खाफाल। स' ओमफ्राय लोगोफोर बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों सनजित सिं बर', डिरेक्टेडखौ खालामदों राहुल बर' बिथां, डिअपि पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों बिलिफां बर' बिथां। स' लोगोफोर बे बर' सावथुननि ट्रेलार भिडिअ'आथ' रिलिज जानानै थांखाबाय अलरेडि। नोंथांमोना जुदि दासिमाव बेनि ट्रेलार भिडिअ'खौ नायालासिनो थादोंब्ला बिलिफां बर' भिडिअ'ग्राफि चेनेलाव नोंथांमोना नायहैनो हागोन आरो सोर सोर नोंथांमोना बेनि ट्रेलार भिडिअ'खौ नायदों बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो बेनि ट्रेलार भिडिअ'खौ नायनानै नोंथांमोना बेनि फुल मुभिखौ माबोरै जागोन बायदि मोनदों बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो बिथांमोना डिसक्रिप्सनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनदों। जुदि नोंथांमोना सोरबाफोर दिन्थिनो गोसो जायोब्ला बयबो कन्टेक्ट खालामनानै दिन्थिनो हागोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो बिथांमोननि डिसक्रिप्सनाव नायहैनो हागोन, कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनखादों बिथांमोना लोगोफोर। आरो बे फुल मुभियाव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन गानिभाई कसारी, रंजालि ब्रह्म, बिजय सामब्राम, गपि बर', राहुल बर' आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। स' लोगोफोर आरो नोंथांमोना बेनि फुल मुभिखौ बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।